गोन जिसुनि मुङै आमेन। बे समावहाय माने गोनां जोंनि मटामेल सार्केल इउटुब प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्टनिसिम रोजा रोजा हामलायखौ दोनबाय। दानिया बे समावहाय आं बयखौबो आरोबाव आङो मटामेल सार्केलनि पास्टर जानानै गोबां रोजा रोजा हामबायनायखौ दोनबाय। जोंनि मटामेल सार्केल इउथ कमिटिनि मानगोनां दैदेनगिरिफोर, जेसेबांनाखि मटामेल सार्केलाव हाबा मावग्राफोर आरो जेसेबांनाखि जोंनि मटामेल सार्केलनि टीमनि प्रेज एन्ड वर्शिपनि मानगोनां मेथाइ खनगिरिफोर, बयखौबो आङो बे समावहाय नैबे सानजौफुनि समाव नैबे हेल दुइमानि दैलां बे हाबाफारिबो नैबे समखौ लानायनि थाखाय मानगोनां दैदेनगिरिफोरनिसिम रोजा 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 हामबायनायखौ दोनदों। जोंनि नैबे लांना सेराव गामि खानानै थानाय जोंनि मैनागुरि मण्डलिनिनो मानगोनां दैदेनगिरि इसोर सिबियारि बयखौबो आरोबाव आङो बे समाव नाजावनानै लादों। दानो जोङो बेवहाय जोंनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्टआ फरायबाय इसोरखौ गिनो आरो बेखौ मान होनो थाखाय, बेखौ दाव दाव खालामनो थाखाय, बेखौ सिबिनो थाखाय, बेनि थाखायल' दिनै पृथिबियाव मानसिया सोरजिजादों। What is our duty to God? जोंनि डिउटिया मा? इसोरजों जोनोम होजानानै, इसोरजों सारजानानै, इसोरजोंहाय दिनै दाजानानै गावनि महर मोखाङाव दानायनि गेजेरजोंहाय मानसिखौ सोरजिनानै मानसिनि सायावहाय इसोरनि थांखिया मा आरो जोंनि मावनांगौ खामानिया इसोरनियाव मा? What is our duty to God? जोंनि थाखाय इसोरनियाव खामानि मावनाया मा? मा जों जोहोलाव जिबन जानानै, जों जोहोलाव जो जानानै नैबे बुहुमाव थानाय रंगिना संगिनाजों जोङो समायहोनानै गावखौ बाहायगारनो थाखाय, गावखौ रंजानायावल' बाहायनो थाखाय, गावखौ गेलेनायावल' बाहायनो थाखाय बाबा मोनसेनि थाखायल' दिनै इसोरा सोरजिदों नामा? बे नङा। बेनिखायनो जोंनो फोरोंबाय What is our duty to God? जोंनि मावनांगौ खामानिया इसोरनियाव मा? नैबे जोंनो दिनै उपदेशनि 12नि 13 पदआव बुंदों। दिनै बेखौ गिनो थाखाय, बेखौ दाव दाव खालामनो थाखाय, बेखौ मान होनो थाखाय बे हायाव दिनै जोङो उन्दै समनिफ्राय जेसेबांनाखि सुबुं माहारिफोर दङ, बेनि थाखायल' दिनै मानसिया सोरजिजादों। आरो दिनैबो गेदेर इसोरा हयथ' जोंनि थाखाय सोरगोआव बिमायनो रंजानाय जादों। नैबेबादि दाम गोसा समखौ नैबे मटामेल सार्केलनि इउथ कमिटिनि मानगोनां दैदेनगिरिफोर जेसेबांनाखि बे जायगायावहाय नैबे हेल ब्रिजनि नैबे दैलाम हालामनि फोथारावहायबो इसोरनि रावखौहाय होनायाव जोंनि थाखाय, जों जोहोलावफोरनि थाखाय, मटामेल सार्केल इउथ कमिटिनि थाखाय आरोबाव खनगिरि मानगोनां बिथांमोननि थाखाय इसोरा बेमायनो सोरगोआव रंजानाय जादों। आरफ्राबो जोंनि बेबादि गेदेरिंखौ नुनानै सोरगोआव बेमाय रंजानाय जागोन। इसोरा बेबादि जुथुमनायखौनो, इसोरा बेबादि गावखौ दाव दाव खालामनायखौनो जेरावनो दङ बेयावनो थानानै गोसोखांनायखौनो इसोरा दिनै जों बयनिफ्रायबो हास्थायदों। जों बयनिफ्रायबो हास्थायदों। बिनिखायनो आंबो जोबोद गोसोआव रंजानाय मोनदों नैबे हालामावबो इसोरनि रावखौ दिनै गालांनो मोननायनि थाखाय, नैबे दैलामावबो इसोरनि बाथ्राखौ गालांनो मोननायनि थाखाय आरो जोंनि खुलुमनायखौ दिनै इसोरा सोरगोनिफ्राय नुहुरनायनि थाखाय इसोरा जोंनि थाखाय बेसेबां खुसि जादों। आरो नैबेबादि खुलुमनायखौनो, नैबेबादि दाव दाव खालामनायखौनो, नैबेबादि जा दैलामानो जा फोथारानो निफ्रायबो हास्थायदों। जोंनि गुबुंले फोथायनायखौ नङा, दाव दाव खालामैखौ नङा, सिबियैखौ नङा, जों गावजों गाव इसोरनो मान होयैखौ नङा। इसोरा नैबे इसोरखौ गावखौहाय गोसोखांनाय बे समखौ दि लादों, बे जोंनि थाखाय आरो इसोरनि थाखाय जोबोद बाख्नायथावना जाबाय। बे जोंनि थाखाय आफा इसोरा जोबोद बाख्नायथावना जाबाय। इसोरा
जों बयनोबो बे खाबुखौ होनायनि गेजेरजों नैबे रंजानाय बे लावखार ओंखाम जानायनि गेजेरजोंहाय नैबे लावखार ओंखाम जानायनि गेजेरजोंनो इसोरनि बाथ्राखौहाय नैबे हालामाव जे होलांबाय जोंनि थाबायनाय जोंनि रायनाय जोंनि साल सलन नैबे खाथा खेलानि जायफ्रा इसोरखौ मिथियो बिथांमोनाबो दिनै मिथिनो हादों जे मथामल सार्केल इउथ कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि टीमनि मानसिफ्रा गोबां इसोरखौ बाख्नायनायनि गेजेरजोंहाय बे लावखार ओंखाम जानायखौ नुनो मोनदों बे लावखार ओंखाम जानायखौ दिनै नुनो मोनदों बेजों लोगोसे गावखौ गथायनायाव इसोरा जोंनि थाखाय जोबोद रंजानाय जाबाय जोंनि मथामल सार्केलनि थाखाय रंजानाय जाबाय जोबोद बाख्नायथावना बेनिखायनो आं बाख्नायदों दिनै जेरावखि थाया मानो जेरावखि थाङा मानो इसोरनि रावखौ गालांनो हानाया बेनो जोंनि थाखाय जोबोद दाम गोसा फंसेब्लाबो जे जायगायाव थादों बे जायगायाव इसोरनि बाथ्राखौ गालांनो हानायानो जोबोद इसोरनि मान आरो समायनायनि थाखाय नोंथांमोननि जिबनाबो नोंथांमोननि मुङाबो इसोरनि सिङाव बाख्नायजाथावथाव जाथोंसै बाख्नायजाग्रा जाथोंसै बयजोंबो बाख्नायजाग्रा जानायाव इसोरा बांसिनै मान आरो समायनाय जाथोंसै आङो बेखौबो खावलायदेरनाय थाबाय बिनिखायनो जोङो इसोरखौ दावराव खालामनायजोंल' नङा इसोरखौ खुलुमनायजोंल' नङा by reading the scripture no matter how much you know जोङो इसोरनि बाथ्राखौ फरायनायजोंल' नङा जोंनि इसोरनि बाथ्राखौ रोंनायजोंल' नङा जोङो ख्रिस्टियान जानायजोंल' नङा जोङो धोरोमनि हाबा मावनायजोंल' नङा नाथाय जोंनि गोसोफोरखौ जों इसोरनियाव गथायनो बेजों गोथांनि जिबनखौ जोङो मोननो हागोन बेजों जों गोथांनि लामाखौ जोङो बेखेवनानै होजानायखौ मोननो हागोन जोंनि मानसिखौ सोरजिनायनि थांखि उद्देश्यआनो गावखौ खुलुमनो गावखौ दाव खालामनो आरो जों बयनिबो स्टिवार्ड जानायखौ इसोरा हामजायो बयनिबो थाखाय जानानै खामानि मावनायखौ गेजेरनि जानानै खामानि मावनायखौ इसोरा जोंनिफ्राय हास्थायो नैबे समसिम इसोरनाव गाव गावखौ गथायनायनि थाखाय इसोरा नोंथांमोननि जिबननि थाखाय इसोरा नोंथांमोननि न'खरफोरनि थाखाय इसोरा नोंसोरनि बिमा बिफाफोरनि थाखाय नोंसोरनि बाहाय बाहागिफोरनि थाखाय जेब्लायबो नोंसोरनि इसोरखौ दावराव खालामनाया इसोरखौ सिबिनाया बियो मोनसे जोंब्लावनाय हाजोनि अर बादि जेब्लायबो रिफिखांथोंसै जेब्लायबो नोंसोरनि इसोरखौ दावराव खालामनाया हालाम हामा बे फोथायनाया इसोरखौ खुलुमनाया जेब्लायबो रिंखांबाय थाथोंसै आङो बे सुंद' समाव बेखौनो मुंख'बाय इसोरा गावनि गोथां बोसोननि सायाव आरो नोंसोर बयनिबो जिबननि सायाव इसोरा नैबे 2021 मायथाइनि नैबे बोथोर समस्यानि बोथोरनि गेजेरावबो इसोरा नोंसोरखौ दैदेनहोसै बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि